Hello लोगोफोरा मोनसे भिडिअ लाना हायलायबाय दिनै दिनैनि भिडिअआनो जादों जों माने ना हमनानै थांदोंमोन आबैमोन ना हमनो थांदों जों थांदों दायो ना हमनायखौ नायनो स' भिडिअखौ नायलांबाय था बबेजों गुरदों सोरबा जों माने इसोरनो दै होनानै थांफिनसै जल्दिहैनो दसे नायनानै थां गरम मोनसिगोन जोङो सुइस गेट मोनबाय बियो माइसो नामा बेयावबोसो माइ गायोमोन होनबा Sandal lah di kana mencang sama ke. Ah ni ha. Sandal lah di kana. Aduh, ada badang, pangkat je badang. Back to. Makan apa ni? नाहायनानै दुगैखांनानै लामायाव जा आराम जबाय थाबाय दे गरम लागालाय नाखौबो आं खिथिनाय जायासै दै दुब्लियाव खिथिदोंमोन होमबानिया माङायमोन बिनि उनावबो माङाय जाब्राहैनो मोनबोबाय आरो ओमफ्राय संनानै जाखांलायबाय आं नासा खिथियासै ओमफ्राय दायो लामायाव जबाय थादों आरामहै बारनांदों ओमफ्राय पार्सेल मोननै हायदों आंहा पार्सेल मोननै गोदाय आं खिथिगोन पार्सेल मोननैखौ आं बुंखानोसै आनबक्सिं खालामनानै Very packing. HD Foundation Hilary Rodhani. Ang mana bikin lain. Ikan ang online kami ni. And next. Next saudara. Kepala. Pardon, biar ada. Jadi frock, short frock. So, menimpa parcel ang menikah berkiti baik. So, video ke video ni jangan share dah. Bye bye.